आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै बिबाननिफ्राय बिथाङा बिदाय लाबाय आरो बिथाङा राजखान्थियाव थांनायनि मोनसे सिन्थाधारा खालामदों दा बिथांनि बुब्लियाव नोंथाङा मा मेसेज होनो ना आं गिबियावनो बिथांखौ आं बरायदों जे जों राजखान्थिनि फोथाराव फैनायनि थाखाय जेन बिथाङा बेवहाय फैनानै माने मोजाङैनो मोजां जाफुंसारनानै खामानि मावलांनो हायो बिथांनि जिउआव आं बेखौ मिजिं थिदों। मोनसेया जाहैबाय समाजारि माने जिउआव थानाय मानसिया जेब्लायबो जोबथारनाय बुब्लिथिं राजखान्थियारि भाबै बेवहाय माने मा होनो सोमोन्दो थानांगौ जाहैयो। मानो होननानै बुङोब्ला समाजनि खामानि मावग्रा मानसिनि खामानिया मालाबाबो जोबा आरो समाजनि बायदिसिना जेंनाफ्राव माने जनानै थानो हाया। गतिके मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङाबो निस्सय गावनि बेक्तिगत जिबनाव बेफोर बाथ्राखौ साननानैनो राजखान्थि फारसे आगान सुरनो नागिरदों। गतिके निस्सय बिथाङा जेखौ मावदों सानै हनैनो मावदों आं बेखौ सानो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जिहेतु हगारबाय गतिके थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावसोर गोजायै फरायसा आफादखौ माने बिथांनि माने अनगाबो दैदेनलांनो थाखाय माने मा होनो मेन्टेलि हयथ' प्रिपेयार जाजोब्बाय लिडारफ्रा। गतिके बे हिसाबै आं सानो गासिबो जुदि माने मेन्टेलि मानसिक भाबै माने प्रस्तुत जाखायोब्ला आं सानो फरायसा आफादाबो सोलिलांगोन मोजाङै आरो दिपेन बर' बिथाङाबो गावनि जिउआव माने राजनैतिक जिउखौ मोजाङै मोजां माने जाफुंसार होलांनो हागोन।